हेलो लोगोफोर आंनि अफ्रिद इमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय आं दा दंफैयो नैबे बिसमुरि सेरफांगुरि थानानि सिङाव थानाय मा बाजार होनोमोन जाहारबारि एरियायावहाय दंफैयो दा मादैनि फिसाय बिथाङाबो बर' हारिनि थाखाय खामानि मावनानै सानसे समाव रुंसारि जालांदों दा बिनि सोमोन्दैनो आदैनि बारै माबोरैहाय एक्सपायार जाखो माबोरैहाय थैलांखो बर' हारिनि खामानि मावनानै बिनि बारैबो एसे सावरायनि आरो बेजों लोगोसे बि न'खरावनो गोबां मानसि बिनिनो फिसौ ना फिसाज्लामोन दा गान्दा होननानै बुंनाय जिहेतु बियो नोंनि फिसौ बियो जेलाव दिनैसिमबो दङ बिनि बारै माखासे खोथा गान्दाया फिसाला जायो फिसाज्लासो गान्दाया बे मादैनि फिसाज्ला जायो बिनि बारै माखासे खोथा सावरायलांनि थ'दो बिदिब्ला आच्छा मादै आदैया माब्ला एक्सपायार जाया माब्रैहाय एक्सपायार जाया माब्रै थैखो बर' हारिनि खोनानो मोन्दों बर' हारिनि थाखाय खामानि मावनो मोन्दों बा एनडिएफबिनि खामानि मावनानै बिथाङाबो मुंख्लं जादों बा गावथारजादों होननानै खोनानो मोन्दों बिनि बारै फंनैसो खोथा बुंनो हामगोन मादै जायखिया आंनि बोराया हारिनि थाखाय आवगायाव बै सिलामोनजों मावोमोन जिरायफैनांगौ सिलामोनजों मावोमोन बिसिनि माल रोगाग्रा थफ्ला रोगाग्रामोन आरो 24 घन्टा बियो हाग्रायाव थाबाय थायो सरलपाराथिंजाय थाबाय थायोमोन बे समावनो बोराया न'आव फैसा लाबोयो बे समाव न'आव फैसा लाबोनानै ओरैबो थांनो हाया ओरैबो फैनो हाया बे समावनो बे बोरायखौ नायनानै थाखानाय जुगुनानै थाखानायमोन खोमा बेनिखायनो ओमफ्राय दमासि दिन फिसालाफ्राबो रावबो गैया जों बिमा फिसाखौ आं बादोंमोन फिसाखौ बानायाव खान्थाल बिफाङाव ओंख्रि संदोंमोन आङो बेहाय ज' सासे मानसिया जौ होफैनायखौ लोंलायलायदोंमोन बेहाय गावस्रा बिसालथि जायोमोन बुलायलायनायाव ओमफ्राय जोंनि बोराया बोखाबाय जोंनि बोरायखौ ओमफ्राय बेहायनो दुम दाम बुबाय बनजोंबो बुबाय नै बेबादिनो जिबायाबो गदों फिट जाबाय थै गोबाबाय ओमफ्राय बिनिफ्राय जोङो डाक्टारनावबो लांनो हायाखिसै डाक्टार फिसानाव लांदोंमोन जाया ओरैबो थांनो हाया ओरैबो फैनो हाया बेहायनो सुथुरफ्रा बेखौ बुथारनानै गालांदों ओमफ्राय साननै सानथामजों बियो थैनाय जादों जायखिजाया बियो ओरैनो एनडिएफबि आफादनि थाखाय खामानि मावदोंमोन आरोखि मादै मावो औ आच्छा दा हमनानै ला गान्दाया मादैनि फिसाज्ला औ फिसाला दा बिबोथ' दिनै फिसाज्ला देरसिन बिबो दिनै आफादनिनो खामानि मावनानै बर' रायजो राजानि खामानि मावनानै दिनै जेलाव थानाया बेसेबां बोसोर जाखो ओरैनो 8 मासानो बारबायसोनदां 8 बोसोर जाबाय ओरैनो जेलावहाय मालाबा थांफेरदों नामा मादैया आवगायाव खेबथामसो जादों दा थांनाया ओमफ्रायथ' दा थाखा फैसा गैया मा फाननानै मा थांनो मोसौ मासे गैया अमा मासे गैया जाबाय जों थांनो हाला ओरैनो दाखालि आं सावरायनो मोन्दों बिजों गोबां दुखु खोथा फोरमायहरदों आं फोरमायनो सानाखै आरो बुंनोबो सानाखै दा माने नोंसोर न'आव फैनानै माबायदि मा खोथाखौ आं एसे दा हमनानै ला नैबे दानि सरखार खुंथायाव थानाय प्रमद बर' आरो फेरेंगा बसुमतारी आरो नैबे गबिन्द बसुमतारी सानसे समाव बिसोरो दिनै बिथांमोना एनडिएफबि आफादनिनो लिडारमोन दैदेनगिरिमोन दिनै नोंथांमोननि फिसाज्ला दिनै जेलाव दङ बिथांमोननि बरननायनि बारै नोंसोर मालाबा सावरायहैफेरदोंना सावरायनो मोनाखै फेरेंगाजों ओरैनो मालाबा सावरायहैफेरदों नामा फेरेंगाजों थाङोबाबो गगोनल' होनो बिदिल' बुंहरो ओमफ्राय जेबो खोथा बुंहरा माबायदि गगोन होननानै बुङो बेखौ माबायदि गगोन होनना बुङोबा फेरेंगा सानसेखालि आं होनबाय माला गगोन आंनि फिसाया होनना बुंबाय गगोन लासै गगोनल' बिदिल' होनहरो जेबो होना बिथांमोननि सायाव मा आसा दङ ओरैनो बिनि आसायाथ' बिबा मा आसा दङ आंथ' एखे फिसालाखौ एखे बख'गोन बादि आसा दंमोन आवगायाव सिगाङाव ओमफ्राय दाथ' बिसोरो आसा गैया बख'नो आसा गैया दाख्लि मिटिङाव बुंदों बख'गोन गजोबगोन गासिबो जेलनि थाग्राफोरनिखौ जों बख'जोबगोन गासिबो बख'जोबगोन सिन्था दाख्लाय जेबो दाख्लाय गार्जेन फैदोंना फैयाखै होननानै ओमफ्राय जों बुंदों फैदों सोरबा फैनो हायाखै सोरबा फैदों ओमफ्राय गार्जेननि नामा लिस्ट खालाय आरो जेलाव थाग्रानिखौबो लिस्ट खालाय होननायखाय लिस्ट खालाय होजोबदों जोङो बिनि गेजेरावनो दा हमनानै ला फैसाबो होदों इन्डिया गभर्नमेन्टआ जायफ्रा एनडिएफबिनि केडारफोर बिसोरनो दिनै 4 लाख करि फैसाबो होदों ओमफ्राय 4 लाख करि फैसा होनायाव नोंसोरनि नामफ्रा बा जाया जेलाव थानाय बेक्ति बिनि नामा फैनायखौ नोंसोर मालाबा खबर लाफेरदोंना खबर लानायाथ' दै फिसाजो थैनाया खबर लाबाय थायोमोन
लिस्टआव फैदों होननानै खबर लायोमोन ओमफ्राय दाथ' जोंथ' खबर लायाखिसै आरो नैबे हाग्रायाव थैनाय फिसालायाबो बिनिखौबो मोनगोन होनो दासिमबो गैया जों आसा खालायदोंमोन मोनबा हामगौ एसे होननानै आसा खालायदोंमोन गैया आसा खालायबाबो मोना बेफोरनि बारै मालाबा गबिन्द बसुमतारीखौ लोगो मोननायाव बा फेरेंगाखौ लोगो मोननायाव बा सावरायग्राखौ लोगो मोननायाव मालाबा सावरायफेरबायना बेफोरबायदिनि खोथाखौ सावरायनो मोनाखै आदसा जायखिजाया मादैनिसिम रोजा रोजा साबायखर बेखिनि खोथा आदसा फंबाय नोंनि बाबानि बा बिफानि बा सोमोन्दै फंनैसो खोथा एसे बुङोब्ला मोजां जागोन जिहेथु नोंनि बाबायाबो बै समावहाय NDFB आफादखौ मदद खालामदोंमोन हेल्प खालामदोंमोन जेरैबायदि लामा बारस'नाय बुरस'नाय बा माइरं रोगाना हैनाय केम्पफोरावहाय माइरं लांनानै हैनाय बेफोरनि बारै मोनथिगौ नामा एसे खोन्थायोबा हामगोन जोंनाथ' बाबाया बे समाव बर' हारिनि थाखाय एसे मदद खालामदोंमोन दा बाबानि थाखाय बै समाव बर' हारिनि थाखाय मदद होनायलायमोन दा एसे अनोबा जोंनि दानि बिटिआर गोदाननि प्रमद बर' सार आरो फेरेंगा सार आरो गबिन्द सारा एसे जोंनिसिम जोंनि बाबानिसिम नाहरबानो जायोमोन दासिमबो नायनोबो जायाखै बिसोर गोदोनि बे माबा खस्थ' खालामनायखौ बर' हारिनि थाखाय दा आं बुंनांगौआबो बारा गोलाव गैया आंबो बारा मोनथिजोबा बे ससेखौ आं बे ससेखौल' खिनिखौल' मोनथियो दा आं बुंनाया बेखिनिसै आरो जायखिजाया नोंनि बिदाया जे सासे जियालाव दङ नों मालाबा बिदाखौ मालाबा नायहैफेरबायना जियालाव आं बिदाखौ खननै जाबाय थांनाया ओमफ्राय बिनिफ्रायथ' आं थांनो हायासै बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोर बिथांमोनजों मालाबा लोगो हमहैबाय नामा नों लोगो हमफेराखै बा माबाफोर ओरैनो बिसोरो माबाफोर आसा बा माबा मोनसे खोथा होनानै दोनदों नामा ओरैनो दोननायाथ' गावसोर ओरैबादि होनदों जोङो सासेबो दोना जेलनि मानसिखौ जोङो गासिबो दिहुनजोबगोन जोंनि बर' हारियाल' गोजोननाय थाथों गावबागाव न'आव मावनानै जालांथों खामानि बिदि बुंदोंमोन दाथ' दासिमबो माथो गैया जायखिजाया हामबायसै फंबाय नोंनिसिम बेखिनि खोथा बुंनायनि थाखाय बिथां गान्दानिनो बिदा बेजोंबो फंनैसो खोथा गान्दानि सोमोन्दै एरियायावहाय गान्दा होनोबा बयबो सिनायजोबो ओंखायनो बेजों एसे सावरायनो दा नोंनि देरसिन बिदा जायखौ बुङो गान्दा नोंनि दुइसिन नोंनि फंबाय गान्दा बेखौ बर' हारिनि थाखाय खामानि मावनानै जेल जादों गनायखौ नों बेसेबां माब्रै थाब गजानो लुबैयो ना माब्रै ओरैनो आंथ' फंबाय गान्दाखौ जेरैबायदि जों उदां अख्राङाव बेरायनानै संसार जादों बेबादिनो गनानै जोंजों समान संसार जाफैजागोन लुगैदों आंबो दुखु दं जोंहाबो दिनै बिनि फिसाला मावरिया खावरिया जालांजोब्बाय जेरै फंबाया गनानै फिसा फिसौजों ज' संसार जाफैफिननो मोनगोन जों आसा खालामदों जों जेरैबायदि लुगैदों माने दानि बिटिआर सरकारा गान्दाखौल' नङा नंगौ साफ्रोमबो इन्डिभिजुवेल जाग्राफोरखौ उदां अख्राङाव गहोनानै एसेबाबो मोजां संसार जाफिननो मोनगोन होननानै आं आसा खालामो दा बर' हारिनि थाखाय अनेक खामानि मावदों फंबाय गान्दायाबो उदां अख्राङाव लाबोदों अनेक जेंसि जाबोरखौ सौसिनानै दा बेनि थाखाय जों आसा खालामो मोजां गनानै जेरैबायदि जों संसार जादों बेबादिनो फैनानै जोंजों बिदा फंबाय मिलायनानै संसार जानो मोनगोन होननानै आसा खालामो आरो जोबथारनायावहाय बिनि बे गान्दानि फिसाज्ला बिनि फिसाज्लाजों फंनैसो सावरायनि आं एसे आच्छा नोंनि बाबाखौ नोङो गोसोखांगोन ना खाङा नोङो गोसोखाङो ओमफ्राय दा नोङो नोंनि बाबाजों नों मालाबा नायहैबायना जेलावहाय थांबाय लोगो हमहैबाय रायलायहैबाय दा नोङो नोंनि बाबाजों बा थाफानो बा रायलायनो लुबैगोन ना लुबैया दासिमबो लुबैयो आङो दा नों बर'नि लिडारफोरनावहाय बर'नि दैदेनगिरि बिसोरनावहाय नों मा खावलायनो सानो जोंनि बर'नि लिडारफोरनावथ' जेसेबांखिनि एक्स NDFB जेलावफोर दङ थाबैनो उदां खालामजानो लुबैजोबदों आंनि बिफाल' नङा जेल जानाया गोबाङानो दङ जेल जानाया बिसोरखौ थाबैनो उदां अख्राङाव उदां खालामनानै लाबोयोब्ला मोजां जागौमोन सरखारनिसिम नों ओरैनो मा क्लाससिम फरायनाय बाबु नों आंथ'
सिगाङावहाय आङो न'आवबो थानो हाया आरो बाहेरायावबो थानो हायै बायदि जानायाव आङो स्कुलाव गारनांदों, क्लास 3 गारनांदों। आं सिगां समाव बिफाबो सिनायामोन आरो आंनि बिफायाबो माबायदिमोन आङो लोगो मोनफेराखैमोन। जेब्ला बाबाया जेल जायो अब्लासो आङो आंनि बिफाखौ सिनायदों आरो आंनि बिफाखौबो आङो नुदों। बिदिनो पुलिस आर्मिफ्राबो नागिरफैबाय थायो सानफ्रामबो हरना गुरना दरजो खावला फैयो, सिलाइजों थुथाबलाबायनो, मेगन खाथेलाबायनो, गारियाव दैखोलाबायनानै लानो थाङो। बेबायदि गोबां जाबोदों आरो जोंनि न'खराव। ओमफ्राय आङो न'आव थानो हायिनि थाखायबो आङो जेल साइकेल फाननानैहाय आङो गुवाहाटियावहाय खारना थाहैदों आङो आनिथानि। जेब्ला आंनि बिबथै आंनि बिफानि फंबाय बेबो NDB मोन, ट्रेनिंनिफ्राय फैनानै गाहायाव फैनानै 6 मास थाफैदोंमोन। बे थैबासो आङो न'आव सफैदों। आंबो खबर गैयामोन बे थैनायखौहाय। जेब्ला आं गुवाहाटिनिफ्राय सफैयो अब्ला आंखौ बिनानावा लेंनानै लायबाय, आदैया थैबायनो बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै आंखौ लेंनानै लायबाय। 6 नाम्बार हाग्रायाव लायबाय आदैखौ, लायनानै पस्टमर्टम खालामनो लांबाय। पस्टमर्टम खालामनो लांनायाव क'क्राझाराव खालामाखिसै, क'क्राझाराव हरनै दोननानै बरपेटायाव लानानै थांबाय। बरपेटायाव पस्टमर्टम खालामनानै क'क्राझाराव गारफैबाय आरो न'आवथ' लाबोनो हायाखिसै, मानसियानो सेवजोब्बायमोन। मानसिखौनो खुनुरुखुमसो नागिरनो मोनखादों हाग्रायाव। बाबुनिसिम हामबायसै। आं गामिनि बेक्तिफोरनावहाय कयेकजनाव सोंनि। आच्छा, नों सासे गामिनि बेक्ति हिसाबै बे गामिनि गान्दा होननानै मिथिगौ बिखौ आफादनि खामानि मावदों। दा नोङो गनायखौ लुबैयोना गयैखौ लुबैयो? आंथ' अबसे आं बिदाबो सोमोन्दो जायो गामिनिनो। ओमफ्राय आं सानो जे दिनै बिटिआरआ सुक्ति जाबाय। नंगौ। आरो लोगोसे साइन टाइन रन्जन दैमारि सारखौबो लानानै खालामहैबाय। दिनै प्रमद सारमोना अबसे बेखौ NDBफोरखौ गासिबखौबो जेलाव थानायफोरखौ अबसे बख'नो गोनांमोन, दिनै सावरायनो गोनांमोन। दिनै सावरायसेयावबो दिनैसिमबो मोजां रखम सावरायनानै लाबोनो हायाखै। आरो जेथ' NDBफोर दंमोन जेलाव बिथांमोनखौ रेहा खालामनांगौमोन, दिनै खालामाखै माथो। बिटिआरआ सुक्ति जानाय लोगो लोगो NDBफ्रा जेलनिफ्राय गनांगौमोन, दिनै गबोआखै। बर'नि गाहाय गारजेन जानानै बख'नो गोनां बिबाना प्रमद सारनाव दंमोन। दिनै बिसोरखौ सानो जे माने सिगां समाव मावासै जेब्ला दानि समाव बिसोरखौ बख'नांगौमोन आरो। आंथ' आरो मा बुंबावनो। सासे ओनसोलनि हिसाबै, बे गामिनि मानसि रायजोजों गोरोबना थानाय हिसाबै NDB आफादा नोंथांमोननो मालाबा माबा मोनसे मदद खालामदोंमोन नामा? बै सम दावहायाव नोंसोर NDBखौ माबायदि मदद खालामबोदोंमोन? जोंथ' NDBफोरखौ मददा होबोदों, होबोनाया आजिलाय ओंखाम जाहोहरनाय मानाय बेफोरबायदि मददखौ जोङो जोंनि बे जाहारबारि एरियायावनो जों बयखौबो नायदों। NDBखौल' नङा, जे दङ पार्टि गोदान बे बिथांमोनाबो बेयावनो मावफैनानै जानानै थांनाय मानाय मावफैदोंमोन आरो बिसोरबो। खोनानायाव बे एरियाखौ NDBआनो बै समावहाय सानसे समाव NDBआ बे हाखौ राननानै होदोंमोन होननानै खोनादोंमोन। आच्छा, बेखौथ' होदों। दिनै गोदाव सोराव हा गैया हु गैयिनि थाखाय सोरबा 1.5 बिगा मोनबाय, सोरबा आधा बिगा मोनबाय, सोरबा 1 बिगा मोनबाय। बेखौथ' NDBफ्रानो सिगां समाव बे हाखौ हगारनानै होलांदोंमोन। दिनै बिसोरो बेबायदि हा हगारनायनि थाखाय बिथांमोनखौबो जों नायनांगौ जादों। बिथांमोननि जे बुंदों बेखौनो जों मानिबोदों। दिनै सानदों NDBफोरा जेब्ला जेलनिफ्राय उदां जागोन, गबोगोन, अब्ला बिथांमोनाबो जोंखौ एसे मदद होगोन नामा, बेफोरबादि सानदों आरो। दा जोबथारनायाव आं मोनसेल' खोथा सोंगोन नोंनावहाय। दा एरियायावहाय दा दिनैनि खुंथायाव थानाय जिहेथु UPPL सरकार, दा बे एरियायावहाय गासैबो UPPLखौनो सापर्ट खालामोमोन। UPPLखौनो जों सापर्ट होदों। दा दिनैहाय बावहाय जोंनि प्रमद बर' बर'नि दैदेनगिरि आरो ओमफ्राय गबिन्द बसुमतारिया सानसे समाव NDBनि खामानि मावदोंमोन, जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा। दा गबिन्द बसुमतारिजों फेरेंगाजों बेसेबां मा मदद खालामदों बा बेसेबां नायदों, बिनि बादैनो फंनैसो खोथाखौ बुंनो। जोंनियावथ' बेयाव दिनैसिमबो जेबो मोनफेराखै, सरकार गोदाननिफ्रायबो जों जेबो मोनाखै। आरो
मोनसेबो बुस्थुआ सरखार गोदाना जोंनो होफैदों होननानै जों दिनैसिमबो बुंनो रोङा आरो जों खिन्थु सापर्टखौ होदों प्रमद सारनोनो नाथाय प्रमद सारमोना जोंखौ दिनैसिमबो नायफेरनो रोङाखै आरो नाथाय जोंहा गायनानै फुनानै जानोबो जोंहा जेबो हा हु गैया दिनै आधा बिगा 1 बिगा गाहामल' दङ जोंनियाव दिनै सरखारा जोंनो हाग्रा बाउन्डार सेराव थानाय बलेथे जोंनो एसे मदद खालामोबा मोजां जागौमोन दिनै जोंखौ मदद खालामाखै आरो सरखारा खिन्थु जों सरखारनो जोङो सापर्टखौ होदोंमोन आरो थ' गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आङो हामबाय होननानै बुङो जिहेथु जों मोनसे जायगायावहाय दंफैयो जायनि न'खरा गान्दा आं बारा गोलाव खालामला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि गोजोन्थों